बिटिसिनि गंसे गुदि फरायसालिनि खंख्ला महर। चिराङाव सोलिगासिनो सासेल' फोरोंगिरिजों फोरोंथाय। हादोरसायाव सोलोंथाइ बिफाना गुन गोनां सोलोंथाइनि स्ल'गान होनाय जौगाथायनि गुबै महरा सोराङाव फैदों। बिटिसिनि चिरां जिल्लानि मारुपारा गुदि फरायसालियाव सा 73 फरायसानि सोलायै दं सासेल' फोरोंगिरि। फरायसालियाव दं गंनैल' थाखो खथा। सासेल' फोरोंगिरिया थाखो 1 निफ्राय थाखो 6 सिम फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो गोनां जादों। मख'जाथावना दि बे फरायसालिनि सासेल' फोरोंगिरि बिथाङा आरोबाव बिबान दं BLOनि। सरकारनि बिथोन फैब्लानो फरायसाफोरनो फोरोंथाय होनायखौ दोनथ'नानै नागारना थांनो गोनां जायो फोरोंगिरिया। मारुपारा स्कुलनि समस्या जोंहा बहुद गाज्रि। जोंना मास्टारा बोसोरनै जाबाय सेंग्रेलैनो बिथाङा जोंना फरायसालिफ्रा जोंना माबा दङ 73 बिथाङा आरो माबाबावसो BL'आवसो बिथाङा गारनानै थांनांगौबा मा जायो। 72 गथ'फोरखौ हारसिङै BL' खामानिखौ मावहैनांगौ ना सेन्सास खालामनांगौ ना बिथाङा क्लास लानांगौ जाखो। फारसेथिं बे फरायसालियाव फोरोंगिरिनि जेंनाजों लोगोसे फरायसाफोरनो संना जाहोग्रा इसिं खथा गैया, फरायसालिनि थाखो खथानिबो आंखाल बायदि गोबां जेंना मारुपारा गुदि फरायसालियाव। जाय समाव गावनि फिसाखौ गुन गोनां सोलोंथाइ लानो बिमा बिफाफोरा फरायसालियाव दैथायहरो, नाथाय बे फरायसालियाव जिउनि गुदि सोलोंथाइ जागायजेननायावनो गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय नेवसिजानो गोनां जादों उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा। बेनिखायनो जायगानि बिमा बिफा रायजोफोरा फैगौ 15 आगस्ट उदांस्रि साननि सिगांनो बे फरायसालियाव नैथि फोरोंगिरि महरै थिसननो दाबि फोरमायदों। एफा बुरजा गथ'खौलाय 7था साबजेक्ट लानांगौ। जोंनो गोख्रोङैनो जोङो चिरां जिल्लानि सार IAS आरो बिअ जाखिया जोंनो मास्टारखौ नांगौ। बे गेजेरावनो जोङो 15 आगस्ट सिमावनो जोंनो सेकेन्ड टिचारखौ सोहरनांगौ, सेकेन्ड फोरोंगिरिखौ। आरो जोंनि रुमा बिराद फिसा, प्लास्टार गैया जोंहा, SMC जिरायनोबो जायगा गैया, कुकारफोर जिरायनो गैया, संग्रा जोंहा नै मिडिमेल बानायग्रायाबो बिराद फिसा। जोंनो बिराद खहा जानानै दं जोंहा। जोङो गले गले बुंनाय जागोन जोंनो नांगौ जोंनो। जोंनि बे बैग्रिगुरि गामिनि मारुपारा स्कुला बुहुद जोंना गोदोसोनानै दङ। हाग्रा बंग्रा गथ'फोरा आजां गाजां ओंखाम उखैनानै फैनाङो गोजान गोजाननिफ्राय। बिराद उसुबिदायाव जानानै दं। सार IASआ जोंनो थाबैनो हरनांगौ। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि भारत भुटान सिमा साखाथियाव थानाय मारुपारा गुदि फरायसालियाव चिरां जिल्ला एबसुनि थान्दै हान्जाया फरायसालिनि गाज्रि थासारिखौ खौरां लानो नुजाथिनानै बुजिना लायो आरो फरायसालिनि थासारिखौ मिथिनानै दुखु फोरमायो। चिरां जिल्ला एबसुआ गामिनि बिमा बिफा रायजोफोरखौ लानानै फरायसालिखौ साखोन सिखोन खालामनानै फोसाबस्राङो एबसुनि थान्दै हान्जाया आरो फरायसालिखौ दान मोनसेयाव खेबसेयै साखोन सिखोन लाखिनो थाखाय फोसाबस्रांनाय हाबाफारि लानो बिमा बिफा जायगानि रायजोफोरखौ खावलायो चिरां जिल्ला एबसुआ। हाग्रा फोसाबनाय, सनस्रांनाय, बेमाफोरखौ जोङो साफा सुफा खालामनाय, वाल फेन्सिंखौ जोङो थिग खालामलांनाय, बे खामानिया जोंनि सामाजिक दायित्व। बेखौ जों दिनै खालामगोन आरो इयुनाव फोरोंगिरि, SMC, बिमा बिफा, समाज बयखौबो जयैनो गैयाब्लाबो मासाव खनसे बेबायदि नोजोरजों फरायसालिखौ फोसाबनांगौ होननानै जों खावलायदों। गुबुन फारसेथिं बे फरायसालिजों लोगोसे जिल्लानि फरायसालिनि जेंनाखौ लानानै आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांमोनखौ गोख्रों राहा लानो दाबि फोरमायो एबसुआ। आरो जिल्लायाव बर' बिजोंनि फरायसाफ्रा दिनैसिम स्कुल इउनिफर्म मोनफुङाखै। बे जेंनाखौ लानानैबो चिरां जिल्ला एबसुआ जिल्लानि IAS DOनो दाबि फोरमायना गोसोखां बिलाइ गथायनो थांखि आजावनायनिबो बाथ्रा फोरमायो जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारी बिथाङा। बे गासै जेंनाखौ लानानै
गासै थासारिखौ लानानै जों दिनै दा बेलासियाव चिरां जिल्लानि आइएसनो जों मेम'रेन्डाम होगोन बिथांखौ जों खावलायगोन जोंनो थाबैनो समाधान नांगौ खुनु स्कुलाव सिंगेल टिचार थानायखौ जों गनायनो हानाय नङा आरो बिनि थाखाय गोख्रों बेबस्था लानांगोन। चिरांनिफ्राय निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।